प्लानिं गैयामोन आब'मोना आंखौ दोनफैनायनि प्लानिं गैयामोन ओमफ्राय एक्जेक्टलि बिसोरो माने माबा मोनसे बोराय बुरै सेल्फि लादों मालाय खुलुमबाय एभ्रिवान वेलकाम बेक सोमखोर बसुमतारी इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय नै दा जोङो सिटि सेन्टाराव फैदों बेनिखायनो सानाखैमोन ब्लग बानायनो होननानै बानायनाय जाबाय लोगोफोर देखायनोसै नोंथांमोननो माने मा बुस्थु दङ मा गैया नैबे सिटि सेन्टारावहाय जों फैबाय आरोना लोगोफोर मोजां ड्रेस भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर आं भइस डाबिंखौनो होना होबाय आंनि रायलायनायखौ होआलासिनो लिपसिंखौ खारन मानो होनना बुङोब्ला नैबेवहाय गोबां मेथाइ दामबाय थादों नालाय कपिराइट क्लेम फैगोनथ' लोगोफोर बिनि थाखायनो आं माने भइस डाबिं होनानै होबाय माने मेथाइ दामबाय थानायखाय आं माने रियेल भइसखौ होआसै बिनि थाखाय नोंथांमोना दुखु दामोनसै आरोना लोगोफोर गाज्रि दामोन मानो होनबा आं एक्सट्रायै सोनानै होबाय आरो भइसखौ नैबेवहाय बेलागुरबो खालामना दोनदों बेनिफ्राय मानसिफ्रा बयबो फट' लासोदों नै माने बेलागुरनि माने नै दा माग बिहु नालाय बिनि थाखायनो लोगोफोर एक्चुअलि लोगोफोर नैबेखौ आं नोंथांमोननो माने भइस डाबिं होनानै होबाय आरोना मानो होनब्ला गोबां अभारद्रायथार साउन्ड जादोंमोन मागोनि गोबां माने बिथांमोना माबा माबि खालामदों आरोना लोगोफोर मानो होनब्ला नै आब' दं गुमै दं माने आं सानाखैमोन जे आं माने माबा लाबोगोन होननानै मोनसे भिडिअ लाबोगोन ब्लग भिडिअ लाबोगोन होननानै ओमफ्राय दसे समावहाय आब'आबो आरो गुमैयाबो आंखौ दोननो फैबाय बिथांमोना प्लानिंआनो गैयामोन माने एक्चुअलि फैनायनि आंखौ दोनफैनायनि जेबो प्लानिंआनो गैयामोन ओमफ्राय लोगोसे आङो माने आंबो मिथिबावा ओमफ्राय लोगोसे माने बिथांमोना आंखौ दोनफैथारबाय आरोना लोगोफोर मा खालामनो बेनिफ्राय नैबे समावहायनो माने माखासे माबाफोरखौ देखायबाय आं नोंथांमोननो आङो इयाव सेकेन्ड टाइम फैदो आरोना ओमफ्राय गुमिया जि ब्लग भिडिअ खालामदों माने बिराद बिजि आरो बिथाङाबो बोराय बुरै सेल्फि लादों मालाय गोजौआव बिदि जा मोजां गोजौआव लोगोफोर नै बिदि आरो गाखोबाय गोजौआव आङो सेकेन्ड टाइम फैदों बेवहाय माने दिनैजोंसो सेकेन्ड टाइम फैदों आरोना लोगोफोर बेनिफ्राय फैनायनि प्लानिं गैयामोन आब'मोना आंखौ दोनफैनायनि प्लानिं गैयामोन ओमफ्राय एक्जेक्टलि बिसोरो माने माबा मोनसे खामानि दं नालाय बेनिखायनो माने फैथारबाय आरो गुवाहाटिसिम स' हेपि बिराद मोजां मोनदों सायाव मोनसे स्टेपाव गाखोबोबाय नै दा वाट्सफोरा जि मोजां दं हनै वाट्सफोरा सिङाव इनि खफ्रिखौबो ओरै आग्लायजोबदों मोजां आलायदों जि मोजां नै लोगोफोर माखौ लानो इउ आसोलसो माथोलाय बेवहाय आङो हारसानि खफ्रि मोनसे ट्रेडिसनेल नैबेखौबो एसे लानानै होबाय नोंथांमोननो लोगोफोर माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थादो बिनिफ्राय लोगोसे नै बेवहाय आब' माबायाव पुमायावहाय गुमैया जुथा लानो होननानै हाबदोंमोन आरोना ओमफ्राय जुथाखौनो लानो होननानै हाबनायानो गुमैयासो थांदोंमोन माने सामानखौ बायनो होननानै ओमफ्राय दाना थाङैथ' गैया आब'आसो लाबाय माने सामानखौ गुमैया जुथा बायनो होननानै थांदोंमोन ओमफ्राय बेहा मोनसे शुटिं दङ माबानिफ्रायनो लानाय जागोन बियो भिडिअखौ बिदिनो लाइक थाबैनो लागोन थेवब्लाबो माने माब्ला शुटखौ माने माब्ला माने भिडिअखौ रिलिज खालामनाय जागोन बेखौ मिथिया आरोना लोगोफोर नै देखायबाय नोंथांमोना गोदान लकेसन माबा दङ कालेक्सन दङ सेन्देलाबो जि मोजांथारमोन आं जि फसायबाय लानो थाखाय नाथाय आंनाव सेन्देलाबो दंखायो नाथाय इमान दाम सेन्देल जरासेयावनो 1000 गाहाम बेफोरबायदि आं लानो हाया लोगोफोर अयथासार दाम शार्टफोरखौबो नोंथांमोननो एसे देखायबाय ओमफ्राय आंहाथ' नायनो हेन्डसाम नंखाया आं साइजबो नंखाया बेनिखायनो आं एसे मिरारावहाय देखायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननो माने आंखौ माबायदि नुयो होननानै नोंथांमोना नायदो आंनि माबायाबो आं दाखालि बावैसो आं बायदोंमोन नैबे ड्रेसखौ मानो होनब्ला आंहा जरहाटआव प्रग्राम मोनसे दंमोन नालाय लोगोफोर बेनिखायनो माने आङो नैबे ड्रेसखौ बायदोंमोन आरोना आं बिदिनो पारफर्म खालामनाय जादोंमोन माने माबायाव जरहाटआव बिनि उनावहाय जोङो लाखांनानै आब'आ लंपेन्ट गांसे लाबाय बेनिफ्राय लाखांनायनि ओमफ्राय गुमैया फसायनाय मोनैनि माने ड्रेस जुथाखौ फसायनाय मोनैनि माने बेग फैफिनबाय आरोना लोगोफोर खारन बारा बिदि जाहाथाखौ लाथ'ला उनावहाय माने मोजाङै लानोसै बायनानै इदि होननानै बुंबाय आरोना गुमैया ओमफ्राय बे मोनसेबो बुस्थु लायासै आब'आसो लाबाय बिदिनो नोंथांमोननो देखायबोबाय थाबाय इदिथ' माने गासैखौबो देखायजोबनो हायासै ओमफ्राय नैबे ट्रेन गारिखौ जि मोजांथार मोनदोंमोन आं पपु चुक चुक होनो गथ'फोरनि गाखोग्रा आरोना डेन्जार माने स्टाइलिस गिदिरफोरा गाखोनो मोना आरो
लोगोसे प्लास ओमफ्राय नेक्स्ट माबायाव नैबे श'खौ नायनो थाखाय फैबावबाय बेलेग मोनसे स्ट'रावहाय लोगोफोर बेनिफ्राय माने गुमैया बेखौबो लानायानो जायासै बियो माने मोजां मोनाखै माने मोजां कालेक्सन गैया माने लोगोफोर कफि लोंनो हामसै लोगोफोर नैहाय दा गुमैया मालाय फैखाबायानो जिरायखाग्रोखाबाय नै मा लोंनायाव कफि लोंगोन जाग्राफ्रा नैयाव दंखायो लाइन बाय लाइन होना दोनखाजोबदो लोगोफोर मा जायो ओरैबायदि समायना एफा मोजां सुन्दर जायगा गारनानै थांनो बालायो कफि लोंनोथ' हाबबायानो ओमफ्राय मा जायो अनलि कफिल' लोंगोन नामा बादो थेवब्लाबो मा खालामनो उफाय गैया लोंनो थाखाय हाबबाय नालाय लोंखासिगोनानो मोजां माबा फाइनालि कफिया मोनफैबाय जोङो कफि लोंगोन बेनिफ्राय केक बेनिफ्राय नै ओरैजाय गुमै ओरैजाय आब' फैदोंमोन ओरैजाय जों नै दा लोंनो थाखाय जों लाबाय आरोना नैसोर जाबायानो लोंनोसै आरोना कफि जानोसै so tasty फाइनालि जोङो फैबाय नै दा माबाखांबाय शपिं खालामनो ना माने खालामखांबायानो होनजासिगोन आरो ओमफ्राय लोगोफोर जोबजासे बेखिनियानोमोन आरो मिनि ब्लग थेंक इउ स' माच जोबजासे भिडिअखौ नायनायनि थाखाय लोगोफोर आरो आब'मोनखौ बिदाय होनाय जासिगोन बिराद दुखु मोनसिगोन आरोना बिराद गोबाव जाबाय आङो सप्तासे थाहैखाबाय आब'मोननाव थांनानै ओमफ्राय गुमैखौबो बिदाय होनोसै आब'खौबो बिदाय होनोसै बिसोर आंखौ दोननो फैबाय नालाय थांसिगोन आरो आंखौ दोननानै स' थेंक इउ स' माच जोबजासे आंनि भिडिअखौ नायनो थाखाय नेक्स्ट ब्लगावहाय थाबैनो लोगो मोनगोन बाय